खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फुंबिलिनि बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आङो दा बाक्सा राजकाटमाल होननाय गोबर्धना बेयाव दंफैयो बेयाव जिथि दौरि सावरायमा मेल जादों बेवहाय दिनै नैथि सान जाबाय मैया आङो मेंनायजों नोंथांमोननो खोन्थानो हानाय जायासै बिनि थाखाय निमाहा दायो नायलांदो आरो फुंबिलि सम दा आर'ज जाखांबाय आर'ज जिरायनो मोनस्लाबासै जोङो आर'जआव दौरि आफामोन बैथिं फिथा दखान दङ खुलुमबाय सारमोन खुलुमबाय दौरि आफामोन नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनैहाय जोङो बेयाव मा थांखि लानानै बे जिथि दौरि सावरायमालखौ लानाय जादों नोंथाङा एसे सारा आंनि चेनेलाव एसे बुंनानै होनो हागोन नामा गोजोननाय थाबाय जोंनि चेनेला मा फुंजा बरगयारि फुंजा बरगयारिनि चेनेलखौ बरायबाय जे जों दिउरि सेमिनार लादो बेहाय गोबां सावरायनो गोनां दङ जोंहा गेदेमाफोरा सावरायगासिनो दङ दा उननि फाराव नैथि सावराया सोलिगासिनो दङ दा दसे उनाव जों सावरायगोन आरो बेखिनियानो आरो गोजोननाय थाबाय सार दायो दिनैथ' नैथि सान थांबाय नङा होमबा दायो जानो गोनां जोंहा गेवलां मेल दङ बेवहाय सावरायनो गोनांखौ सावरायनोसै नेनानै थादो नोंथांमोनहा खुलुमबाय दे सार गोजोन ओरै दौरि आफामोनहा दुगैखांनानै दसे दङ गासैबो दौरि बिथांमोन जिथि सावरायमेल जादों दायो फुंबिलिनि आर'ज जोबनानै बोसोन बिबुंथि होगासिनो खुलुमबाय दौरि आफा नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायबाय नोंथाङा बहानि सार नगाव ना खयजन सफैनो हादों सारमोनहा जोंनिया 18 जन ना आं क'क्राझारनि सार आङो दा मिरुनि लोगो नेहाथारि माइनावनि दे गोजोननाय थाबाय सार दसे सम मोननायाव एसे खुलुमबाय सार आंनि चेनेलाव बरायबाय दौरि आफामोनखौ दिनै नैथि सान ना बोसोन बिबुंथि होगासिनो दा आरो साहा दखान दङ खुलुमबाय सार हागौमानि देखायलांनो नाजागोन आं नायलांबाय था नोंथांमोनहा आर'ज सोलिगासिनो दं दा नै फुंबिलि आर'ज सोलिदों खुलुमबाय खुलुमबाय बेखौबो दौरि आफामोन
सोबखांनानै खुलुमबाय लोगोफोर राजकाटमाल बाथौ गोदोनि राजा इसोर राजाया हरसेयावनो हाजो बायदि माबानानै दोनदों जाहैदों लुखोनानै नायलां लोगोफोर हरसेनो दैखोनानै दोनदोंना बेखौ हरसेनो दैखोदोंदों नामा गोदो बे हाखौ दा खोनानो मोन्दों आरो बेखायनो सिजौआ गिदिर देरथारबाय माइनाव बेयो बिमा माइनावनि थान बेयो जाहैबाय 18 जरानि आब' नानि हेल' नैथि हाबाफारियाव फिरफिला बिरहोनाय जायगायाव बाहागो लाहैनाय हाग्रा देउरि नोंथांमोन बयबो जाहाथे नैबे नैथि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय जायगायाव बयबो गसंनानै थानांगौ। हेलौ मिथिसार आगै बरायबाय आदा मुलुग मोनहा थैसोम थांसोम खाथिसो गारथारदों एकदम बिसिनि नाजानायावनो दायो नैबे लामासिम फैदों आरो आगै मिथिसाराबो बिराद खस्थ' खालामो बिस्रा आरो लोगोआव दङ जोंना बिथां नोंथांमोनहा बयबो सिनायखायो जानांगौ जयमन्त बरायबाय बिथाङा चेयारमेन बाबु बिथाङा एकदम गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै धोरोमनि खामानि मावनायाव बहुद एकदम एक्टिभ आरो साबायखर होनांगोन बिथांखौ बरायबाय दे सरि गोथैसि बावनाय नै लोगोफोर बेनो बाथौ मन्दिरा बाथौ थानसालि बियो हाजो बायदि आरो हरसेयैनो बे हाया जौखोनानै थादोंनो नै हरैबो एकदम माथावरि बायदि नुजोबो आरो एकदम ओइ दब्लाय माथावरि बायदि जोब ने गासिबो बिफां बारिथारनि ओमफ्राय बावनांसा मोदायबो दंनो बावनांसा मोदाय बैयाव उन्दुनोनो हाया जाहैदों आवगायाव उन्दुनो हायामोननो सिगियोमोननो बिरादनो आलि जोब गासिबो सारा दुगैखांबाय दे बैथिं दैमा दंनो बेसे गिदिर दै होनायनि बेरायहैनो सारमोना जोंना माइनाव बिथांमोनहा आलि दंजोबो ने जाम्फै जावनाय दंमोन बिफां बारिथार बारा
बारा खिला हासुला जाला लोंला खालामनो मोनानो बे जायगायाव लोगोफोर ओइ नैयावबो गारजासालि दङ गारजासालिथ' नङा बियो ओमफ्राय शिब मन्दिर बियो नै हरसेयावनो हा खोखो दोनजोबदोंनो गोदोहाय थानो हायामोननो सिगिनायानो आवगायाव माबा बेसेबांबा ज' हांसो दाउ लेंहरोमोन जाहैदों रावबो थानो हायामोननो बैसोरबो खोनाजोबोमोननो बिस्रानो फार्स्टमोननो दहाय खोन्थाबाय थादों आं अरसायबा दाउ हांसो लेंहरोमोननो ओइ शिब मन्दिर बेयो लोगोफोर राजबंसिफ्रा बेयाव शिब मन्दिर खालामनानै दोनदों जाहैदों बेवहाय ओइथिं दै दङ नायनि जोङो दसे दै ओइथिं नै लोगोफोर ओरै दङ खालपानि दैसा बियो बेयाव जों दसे बेरायफैदों दसे प्रग्रामा दायो जोंना 10ता बाजियावसो दायो 10ता जाथ'वाखै बेखायनो जोङो दसे सम मोननायावनो एसे बेरायनोसै होननानै नैबे खालपानि दैसाखौ नायफैबाय आरो मोजांथार स्राय पिकनिकफोरबो जानो हागोन नोंथांमोना माब्लाबा फै बाक्सा बरपेटा रडजोंहाय फैबा मोनफैयो खालपानि राजकाटमाल माबा राजकाटमाल आरो मा जायगा दंबावोमोनलाय मोनसेया गोबोरदोना राजकाटमाल दैसायाव एसे बेरायफैदों फै नोंथांमोनहा माब्लाबा